खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिखां ब्रह्म खैराबारि दखरा बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि रुंसारि नन्दराम बर'नि सारादु खुंनो थाखाय साखाफारा जाबाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि दखरा बर' फरायसा आफादनि गिबि गायसनगिरि आफादगिरि नन्दराम बर' बिथाङा थांनाय 10 फेब्रुवारि खालाराव हरखाब रुंसारि जालांदोंमोन। बिथाङा रुंसारि जालांनाय नन्दराम बर'नि जिउ सोलेरा सोरगो रायजोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनो हानायनि थाखाय खैराबारि दखरा एबसुआ बिथांनि सारादुखौ फैगौ मार्च दाननि 22 खालाराव खुंनो थाखाय साखाफारा जादों। बिथां नन्दराम बर'आ गावनि फारसे आरो गावनि नखरनि फारसे जेबो सानालासेनो हारिनि थाखाय गावखौ बाउसोमनानै खामानि मावलांदोंमोन। बिथाङा समाजनि गोबां मोजां खामानि मावलांनानैनो गावनि जिउखौ बाउसोमनो गोनां जायो। बिथां नन्दराम बर'आ गावनि नखरनि फारसे जेबो सानालासे हारिनि थाखाय थैथां जिउ बाउसोमग्रा सासे दैदेनगिरि। बिथाङा एबसुनिल' खामानि मावालासेनो गासै आफादनिनो बिबान रुजुनना खामानि मावलांबाय। बेनिखायनो खैराबारि दखरा बर' फरायसा आफादा बिथांनि सारादुखौ गोजोनै खुंलांनो थाखाय खामानि मावगासिनो दं। हारिनि थाखाय जिउ बाउसोमग्रा बिथां नन्दराम बर'नि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों बेखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय आरज गाबो। खौरांगिरिनि सिगाङाव खैराबारि दखरा एबसुनि आफादगिरि हेमचन्द्र बसुमतारी आरो रुंसारि नन्दराम बर'नि फिसाला बिथांमोना मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। गोजोननायजों मोनसे फोरमायनो नागिरदों। थांनाय फेब्रुवारि दाननि 11 खालाराव जोंनि खैराबारि दखरा बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां बिथां रुंसारि नन्दराम बर'आ रुंसारि जादोंमोन बै सानाव। बिथांनिनो जिथु सारादु नेक्स्ट जिथु खामानि बे सारादुनि खामानि बेखौ जों नखरनि हालोदखौ नायनानै जों खैराबारि दखरा बर' फरायसा आफादानो गासै सारादुनि दायित्व बेखौ बानस'नानै लादों। आरो बे बानस'ना लानायनि उनाव आरो बे जिथु सारादु बे सारादुआ जोंहा फैबाय थानाय 24 मार्च खालि जागोन। आरो बिनिनो जोङो दिनै खैराबारि दखरा बर' फरायसा आफादा बिथांनि मुंखौ जारिमिनाव लाखिनो थाखाय आरो बयनिबो सिनायजानाय सासे गेदेमा सुबुंखौ जों फोथांना लाखिनो थाखाय जों बिथांनि मोनसे मुसुखा बनायदों। आरो बिनिनो दायो खामानि सोलिगासिनो दङ। जोबगोन दिनै आरो गाबोननि गेजेराव खामानिया कमप्लिट जागोन। आरो बिथांनि जि खामानि मावबोबाय जि समनिफ्राय सेंग्रा समनिफ्राय जि खामानि मावबोबाय बिथांनि जिथु सेक्रिफाइसनि जायफोर समफोर बेखौ जों गोथां लाखिनो थाखाय जों गांसे बिजाब दिहुनदों। बिजाबाव अलरेडि कमप्लिट जाबाय। गाबोननि गेजेराव सफैगोन जोंनि गेजेराव। आरो नैबे समाव आं मोनसे खावलायबावनो नागिरदों। जोंनि गेदेमा जायफोर सुबुंफोर दङ जोंनि खैराबारि हालामनि जों गोबांनो हयथ' सिटि जों होस्लाबनो हायाखै। ओंखायनो आंनि बे समाव खावलायगोन जों सिटि होस्लाबनो हायाखैब्लाबो गावनि होननानै जाहाथे 24 मार्च खालि फुंनिफ्रायनो जोंनि बे दुखुथिया नखराव फैयो। आं खैराबारि दखरा बर' फरायसा आफादनि जानानै आं खावलायनाय थाबाय। आरो बै सानखालि जोङो जिथु सारादु बे सारादुखौ जोङो राजुवा हिसाबै लानाय जाबाय। नखरनो जों जेबो दायित्व होथ'वाखै, जों राजुवा हिसाबै लादों। फ्राय जोङो 4000-5000 सुबुंखौ लानानै जों कासखौ खालामनो सानदों। बेबायदिनो दायो प्रस्तुतिया पुरा सोलिगासिनो दङ। आरो जों अलरेडि जिखिनि खामानि मावनांगौमोन दायो फ्राय जोब्बाय होनना बुंबाबो भुल गैया। माथ्र' जों दा बोथोरा एसे गाज्रि खालामदों। आफा इसोर बोराइ बाथौआ जाहाथे अनहरो, जाहाथे जोंनि बे खामानि मावनायाव जाहाथे गाबोननि उननिफ्राय जाहाथे मोजाङै मोजां जालाङो। आं बेखौ आफा इसोर बोराइ बाथौखौ खावलायनाय थाबाय। समाव आरो नैखौबो खावलायनो नागिरदों। आथिखालाव जोंनि बिटिआर सरकारनि खुंथायाव थानाय जायफोर गेदेमा सुबुंफोर MCLA जायफोर बिथांमोनखौबो नै समाव खावलायगोन जाहाथे बिथांनि नखराव दान्दिसे सम फैनानै बिथांनि दुखुथिया नखरखौ जाहाथे गोजोन होफैयो। आं बेखौबो खावलायनाय थाबाय। मानोना बिथाङा जिखिनि सेक्रिफाइस खालामबाय, सेक्रिफाइस खालामनायनि उनाव जों नुनो मोनदों जे बिथाङा अनलि सेक्रिफाइस एनिटाइम सेक्रिफाइसआवनो थांबाय। दिनै न' मोनसे गैया, नखराव जेबो गैया। ओंखायनो जाहाथे नैबे समावबो जाहाथे फैनानै बिथांनि नखरखौ जाहाथे दुखु समाव बाहागि जानानै जाहाथे गोजोन होफैयो। आं खावलायफिननाय थाबाय। बेखौनो बुंनो सानदों थांनाय फेब्रुवारिनि 11 खालाराव आंनि आफा असे नन्दराम बर' बिथाङा रुंसारि जायो। दा बिनिनो जिथु हाबाफारि खारजो लानायनि हाबाफारि बेखौ जोङो मार्चनि 24 लादों। दा जों बै समाव माने खायसेनो जों लाइजाम हरनोबो हायाखै। जिथु जोंहा बेफोराव बहुद थालांबाय।
बेनिखायनो जोङो बेखौनो खावलायो जि बयबो आंगो साननानै असे साननानै बै खालि गासैबो फैयो लैहोर लैहोर फैयो जोंनि दुखुथिया न'खरखौ गोजोनग्लाय होफैयो बेखौनो आं आर'ज गाबबाय खुलुमबाय। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।